रंजालि बैसागुआ सौफैथारगौ बेखौ लानानै दाब दाब जायगानि बर'फोरा बे रंजालि बैसागु फोरबोखौ बरायनो एबा रंजालि बैसागुखौ रंजानायजों गाजा गोमजायै बायदि हाबाफारि लाना खुंफुंनो लाहार फाहार खालामगासिनो दं। बेबायदिनो दिनै धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्टसापरि मणिकपुर गामिनि गेलेग्रा फोथाराव दिनै रंजालि बैसागु फोरबोनि गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारि लानाय जादों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोर सिमेन्टसापरि मणिकपुर गामिनि गेलेग्रा फोथाराव दिनै बैसागु बरायनाय फोरबोनि गाहाय खुन्थियाखौ गायसननानै होबाय। सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादनि बोसोनगिरि ललित बर' बिथांजों गामिनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा आरो बे गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव बाहागो लाफानानै हाबाफारिखौ गोजोनै जाफुंहोयो। थुखैनाय जा गोदोनि बर'नि आसारखान्थि बे जागोन। बेनि उनावहाय फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिया जागोन। बेनिफ्राय बर'नि जेसेबां गोजामजों रंजानाय दं, बे मोसानाय दं, आयदाफोर दं, बैसागुजों लोगोसे सुबुं मोसानाय आरो ख्रिस्टि मोसानाय, बे गासिबो फारि फारि देमसि मोसानाय, जावजा मोसानाय, बिहामजो हान्जा मोसानाय, सेंग्रा सिख्लानि हान्जा, बैसोगोराफोरनि हान्जा मोसानाय, बे गासिबो हाबाफारिखौ जों लानानै गाजा गोमजायै जों खुंनो लादों। आरो बेवहाय जों आसा खालामदों देग्लाय बांसिनै बाहागो लागोन। जों बेखौ रायजोफोरजों थांना रायज्लायहैदों आरो दा मोनथिनानै मोन्दों जोङो बे जेरैहाय रायज्लायनाय बायदि रायजोफ्रा जोंनो रेसपन्स होदों आरो जों आसा खालामदों दा स्निथि बैसागु बरायनाय हाबाफारि जों मणिपुर दुब्लियाव जानो गोनां सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादजों दानानै होजानाय बानजा आफाद साखाफारा दा जों जाबाय आरो दिनैनिफ्राय साइनासालि लुनाया जागायसिगोन आरो आसा खालामदों फैबाय थानाय समावहाय जों फोरबोखौ मोजाङै खुंनो हागोन। जों गाहाय आलासि हिसाबै कन्टेक्ट खालामबाय थादों, रायलायबाय थादों। आलासिया जोंना सासे बिकेडब्लिउसिनि चिफआ थागोन। ओमफ्राय जों गुबुन हारिनिफ्राय जाहाथे गुबुन हारियाबो जोंनिखौ मोनथिथों। जों थांनाय बारावहाय सासे डक्टरेट लाबोदोंमोन जों एबारबो आसा खालामदों एसे जाय गुबुन हारिनि बा बायदि बिथिङाव मिथिनो गोरों हारि नङालासिनो समाजनि जे कन्ट्रिबिउसन होनाय मानसि दं जों बेखौ सेलेक्ट खालामनानै सासे गुबुन हारिनिफ्राय लाबोनो थाखाय जों थिग खालामदों। ओमफ्राय रायज्लायबाय थानाय जादों, जों फाइनाल खालामनो हायाखै आरो। दिनै जोंनि सानजारि नोगोर बैसागो जा बरायनाय हाबाफारि बेखौ सैत्र दाननि जोबथा अक्ट'खालि बेखौ बरायनो थाखाय थाम थिम खालामदों। दा हिसाबैनो दिनैहाय आंखौ गिबि खुन्थियाखौ गायसननो थाखाय लिंहरनाय लेखा आं बेवहाय नुजाफैनानै गायसनबाय। दा बेवहाय आं गासै जोंनि बैसागु बराय आफादनि मानगोनां आफादगिरि, मानगोनां नेहाथारि आरो लोगोसेयैनो जोंनि जा रंजालि बैसागु फोरबो आफाद बिनि आफादगिरि नेहाथारि, जों लोगोसे आइजो अनसाय आफाद, गासैबो आफादनि जोंनि जेसेबांखि बर'नि एलाइड अर्गानाइजेसनफोर दङ फैनानै हेफाजाब होफैनायखाय आं आंनि गोरबोनिफ्राय खोब गोजोननायखौ बावदों। आरो बे बुब्लियाव आं बेखौनो खावलायो जे जोंनि बैसागोआ जादों बर'नि मोनसे आमाय थख्ल'। दा ओंखायनो बे बैसागुखौ बिश्व दरबाराव लांनो थाखाय दिनै बर' हारिया नाजागासिनो दङ। आरो हिसाबैनो ग्रासरुट लेभेलनिफ्राय जेसेबांखि गामिनि माबाफोर दङ मोसाग्रा बायदिसिना रोखोमनि आयदाफोर दङ बेफोरखौ जाहाथे मोजाङै मोसानानै जाहाथे बिश्व दरबाराव दिन्थिनो हायो बेनि थाखाय आं मिजिं थिदों। थारैनो नंगौ दा गुबुन हारिफ्रा जिबायदि गावनि हारिनि हारिमुखौ बिश्व दरबाराव लांनो थाखाय नाजादों, बेबायदिनो बर' हारियाबो जिहेथुके मोनसे गेरेमसा हारि हिसाबै बुहुमाव सिनायथि होनो थाखाय नाजादों। दा हिसाबैनो जोंनि हारिमुवा अत्यन्त प्रयजन आरो बेनि थाखाय गासै साफ्रोम बर' हारि हिसाबै हारिमुखौ फोजबनानै जाहाथे बिश्व दरबाराव लांनो नाजायो आं बेखौनो हास्थायो। दा फैबाय थानाय बैसागु बरायनाय हाबाफारि बेयाव गोबां रायजोफोरखौ माबायदि बाहागो लानो हास्थायो? बे फैगौ जिथु बरायनाय हाबाफारि बेवहाय जोंनि ओनसोलनि सानजारि नोगोरनि जेसेबांखि गामिफोर दङ खोब मोजाङैनो बाहागो लाफैगोन। मिथिना मोन्दों जे जोंनि बे बैसागु फोरबो आफादा मोनसे रिजलिउसन एडप्ट खालामनानै प्रत्येक गामियाव
आनसलिक वाइसआनो जाहाथे इउनिट वाइसआनो जाहाथे माने थांनानै गामिफोराव एवारनेस मोनसे प्रग्राम खालामदों आरो बेवहाय गोबां रोखोमनि जायफोरनोखि एक्सपार्टफोर दङ खाम दामनाय जाथों सिफुं दामनाय मोसानाय बायदिसिना एक्सपार्टफोरखौ लानानै दिनै मोनसे ट्रेनिं होगासिनो दङ हिसाबै मोनसे मिजिंथिदों जे देग्लायनि जा बरायनाय जिथु हाबाफारि बे खोब मिजिंथिदों जे देग्लायनि जा बरायनाय जिथु हाबाफारि बे खोब मोजां गाजा गोमजायै जागोन आरो जोंनि जा बिदाय फोरबो बे फोरबोआबो खोब मोजाङैनो बाहागो लालायनानै जाफुंगोन जागोनखौ मिजिंथिदों। सालबारि मुखुमानि सिङाव थानाय रायजो राजा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां किरण एन्टारप्राइज जेराव नोंथांमोना मोननो हागोन नोंथांनि फालांगि खालामनायाव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक आरो ई-रिक्सा लोगोसे नोंथांनि न' बां लुनायाव गोनांथि जानाय बाला अन्थाइ सिमेन्ट इटा बाक्सा जिल्ला सालबारि मुखुमानि सालबारि भबानिपुर लामायाव थानाय बे किरण एन्टारप्राइजआव नोंथांनि थांना थानायनि जिउआव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक ई-रिक्सा आरो बाला अन्थाइ सिमेन्ट इटाफोरखौ गोरलैयैनो मोननो हागोन। गोनांथि जानाय सुबुंफोरा 9101113708 आरो 9401079621 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन।